Propose dia terkeau berunding propose dia terkeau berunding Boleh lagi.
Cái lưng này cái tay mình gắn này. Anh làm thôi.
बारमंडल को गाहायै सोरगोआव बोखावनाय जादों। बेफोर जाबाय ट्रपस्फियार, स्ट्रेटोस्फियार आरो मेसोस्फियार एबा थार्मोस्फियार। बारमंडलनि सिंथारनि थोरफोनि मुङा
बारमण्डलनि सिंसानि धोनफोरनि मुङा ट्रपस्फियार। जोमै आरो अखाया बबे थोरफोआव सोमजियो? जोमै आरो अखाया ट्रपस्फियार थोरफोआव सोमजियो। बारमण्डलनि सोलायनाय थासारिनि मोनसे गाहाय मानसिफोर लायसो गारनांगौ। बोथोर आरो बारहावानि थादेरसा माखौ बुङो? बबेबा दाबसे जायगानि बोथोर आरो बारहावाया खायफा थादेरसानि जोहै सोमजियो आरो बे थादेरसाफोरखौ बोथोर आरो बारहावानि गाहाय थादेरसाफोरा जाबाय दुंथाइ, नारसिनथाय, सिदोबथि, बार आरो बोथोर आरो बारहावा माखौ बुङो? बोथोर आरो बारहावानि बेलायाव जों दाबसे जायगायाव एखे समानयै Monday AS blog video new subscriber abone thank you comment खालामनानै दोनाखै आंबो दायो खालामगोन लाइक हरना होदो जोंहा AS blog बारहावा होननानै बुङोब्ला बबेबा दाबसे जायगायाव गोलाव समबार जाहैदो AS blog आमानदो ओंखाम जाबाय नामा लाय आब' नै जाथ'वाखै साहाखौनो लोंथ'वाखै लाइक हरदो जोंहा AS blog आगै बारमण्डलनि गेसजों गुदुं बारजों बारनि दुंथाया खम जानाय बे हारखौनो जामलांनाय हार होननानै बुंनाय जायो। बुहुमा गावनि मिरु बिख'आव बेसेबां खना जोंनाव मोनसे सानाव मोनसे दं मालाय जागोनफोरखौ अच्छा दवाई थोड़ा मैं अब लोंलांनायखौ लोंबोदों सापात्ति दाउसाफोर मोननांगौ नै जेब खालामनानै जानांगौ फाजा गोरान जानांगौ बे बेगर गोनांनिया साबसिन आरो जाबाय थानांगौ जोथोन लानांगौ बिसिनाव मोनबेसे दं मोनसेल' मोनदों
거의 30분 아람도 용까지 반반이. 나를 30분 넣어보려. 해야지 소리 받으니까 그거 봐. 자, 여기 브레자가 아니 국정. Sao lưng lần vậy ạ? Nàng lẻ cứ đi để bên đi lại rồi. Rồi là con không biết không đi lên rồi. Không là. 이게 백이야.
알았어요. Kalau baru tu kena kangkung. Aku tu sih habis mana banyak hilang. Nabajit Bora, good morning. Nah, good morning, good morning. Ada. Kesal kalau mana. Kainin. Logo mana? Logo mana? Itu sangat penting. Lala. Mau không? Hay là kalau tôi đang nói đây. Hot tu macam. Ở trong phải thấy thế nào? Bây giờ là bước ấy, Sao làm gì? Làm gì? bây giờ là bước Mình sẽ không bao giờ. bắt đầu đó rồi. Giống lên mình đi. Lấy Itu.
ไม่ต้องอะไรกัน มาคุกด้วยค่ะพี่เดิน เอ้ยพี่ดอก ไม่ใช่ เก็บอ่ะ อะไรขึ้น ไอ้ไหลเอาโดน มันจะขึ้นถึง เอ๊ะ
Monos Boro, hello, hi. Monos Boro, like that, thank you. Monos Boro जाखांबाय नामा जायाखै होनना साहा लोंखांदो Mama nang ni mabe mani ni Hajara ni like or na shayda Maria